Hello everyone, आंनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो बरायनाय थाबाय। आङो बिराद खुसि आरोना 1K जानायनि थाखाय नोंथांमोनखौ बयखौबो हामबाय होनो आरोना गासैखौबो गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ होनो बेनि खुसियावनो आङो दिनै मोनसे जायगायाव थांनो नागिरदों आरो नोंथांमोना नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ जोबजासिम। नैबे बिथांनि अननायाव थांनो मोनसिगोन आरोना मोनसे जायगायाव। Thank you so much नोंथांखौ बेनि थाखाय। माबा ओंखामजों जायोबा माबा होदेरनांगोन दां टमेट'फोर। औ नै फैयै मोनसे जायगायाव सहैबाय। नोंथांमोना गेस खालामनो हाखाबाय जानांगौ आं मा जायगायाव फैदों। नायलांबाय थादो भिडिअखौ अननानै बयबो गासैबो। बे समायना जायगायाव सफैबाय नै सरलपारायावहाय फैबाय दिनै। बोथोराबो बिराद मोजांमोन गुसु थान्दा सान्दुंबो बारा गैयामोन आरोना। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबानो जाबाय। गोलाव लामा फैबाय नालाय दाना फार्स्टआवनो हासुनो ओंखारबाय आरो हासुनो ओंखारनानै जों जायगा नागिरदोंमोन। जायगायाबो असाइसजोबमोन माबा खि गोजामोन खुनुरुखुम मोनबाय उनावहाय मोनसे। दे हाबदो आं हाबसै। दाना सरलपारायाव सफैबाय जोङो। जेवारि नै जोङो मिनि पिकनिक जानो फैदोंमोन नालाय ओमफ्राय बिदिनो बैयावसो बेदर रेडि सुफैनांबाय ओंखाम संनानै जानो नागिरदोंमोन। ओमफ्राय बेनिफ्राय दैयावहाय मैगंफोरखौ सुहैदोंमोन। वाव रावबो गैया दिनैहाय खालि माबा नालाय विकेन्ड नङा नालाय विकेन्डबासो मानसिफ्रा बिराद फैयो। गुसु बार जि मोजां। ओरैसाय हनै बेदर सुदों। नाहरदो सानैबो एसे दैया जि मोजां। नायसाय जोंहा जि दुखुनांथाव जाबाय माबा गेसानो जोंनिया माबा लांनाया माबाखै जोङाखै आरो अरानो दाना। ओमफ्राय एसे फिसा जोंदोंमोन बेबो जोङासै। ओमफ्राय बेखौनो जि सिन्था जाबाय जोङो मारै जाबावनो होननानै। बेनिफ्राय माबा उफायथ' गैला बे दखानावहाय रेस्टुरेन्ट होनायावनो संनो थाखाय थांनो नागिरबाय जोङो। बेहायसो संहैनो नागिरबाय नङाबाथ' मोनजाखानाय नंलामोन आरो। बिचारा गाबदो एसे बै दखानावसो संनांहैनोसै फैसा गारनानै बेबो गेसा जायासै। ट्राइ खालामबाय मेरला बाट जायासै। माबादि मोनदों? गाज्रि मोनदों। स्कार्ट बिरलायलायनाय गाननानै नै बिरखारसै बेहा बेदरा। थौथ' थाम्फै बायो। हनै आखाइ जाला। उपाय गैला नै मालायनि रेस्टुरेन्टावनो संनांबाय। बेथिंजाय नै दाउ बेदर संनो नागिरबाय जोंना नेनाया। ओमफ्राय बेथिंजाय नै जेवारिया अमा संनो नागिरदोंमोन। आंहा भिडिअ लाग्रा ओमफ्राय बेनिफ्राय माबाया दाउआ मोननानै ओंखामखौ जानबाय। ओमफ्राय हरैथिं अरा गिदिरसिनमोन नालाय दाना अमाया मोनथ'यैनि अमाखौ बिथिं जानबाय। फाइनालि दायो गासिबो मोनजोब्बाय नै अमायाबो मोनबायानो साखि नायनो मोनबाय। बिनि उनावहाय नै जों थांफिनबाय लानानै सान्दुं रोगानानै। मोननानै दासो लांफिनगासिनो। मा थुंथां होनजोब्बाय नै आंना। मानसिफ्रा दासो एसे फैजेनबायलै दहाय गैथारामोन। जोङो सानैजों जाखांग्रोनायखाय दुगैहैग्रोनो नागिरबायमोन। बेनो गुसु दैयावहाय
बिराद मोजां दुगैनोसै वाव दुगैनो नागिरदोंमोन आजिबारि आंबो दुगैगोन दे नों दुगैग्रो दैया जि मोजां वाव नों सुइमिं रोंखायोना सानस्रिनो रोंखो दा आंथ' रोङा आं गियोलै आयौ बांद्राय गोथौ दाथां गोथौथार नामा दुगैयाबो दाबो दुगैनोसै आंबो गाइसमोन गोदोआव फिदो जि मोजां हा औ हाब्बाय साना आयु दैया वेबा नायलाय वेबा ओरै ओरै लहा ओरै ओरै बुलाय बुगाव नांबाय आं खर' सिखागोन आं नों खर'आव सिन दे बिथाङा जोंना सानस्रिनो नागिरबाय दे सानस्रिदो दे हायाना दे जोंना बिथाङा सानस्रिनो नागिरबाय वाव बा मालायसो फैदोलाय आंबो दुगैनोसै मबाइल दोनहैग्रोनोसै नै थांसै दासो बाय बाय आंनि भिडिअखौ जोबोद नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन लाइक शेयार साबस्क्राइब खालामना हो बयबो अननानै